आङो दा बे समाव बिखुमजोनियाव बिहावनियाव बेनिफ्राय आं खोन्थागोन आंना बिहावा मा मावोमोन आरो आइ बिखुमजोआ मा मावोमोन बेनिफ्राय आंनि बिसि दाखालै बावै आफानि सिगाङाव नाम खारिना लादोंमोन आं जाबायदि रायजादो आफादो हिनजावखौ मालाबाबो नाम खारिनाङानो ओइ बुरबक होनलायना रायदों आंखौ आफाया बेनिफ्राय बेसेबां बोसोरनि न' जानो हागौ बे नों बेयावनो देरनाय दिनै केमेरामेन गैया दे आंनिया बाजैयानो नोंसोरनि बाजैयानो नोंसोरनि आगैयानो नोंसोरनि उन्दैफोरानो केमेरामेन जादों नों बेयावनो उन्दुना देरनाय हा बे न'आ बेखौ देखायलाय सिलिंखौ नायलाय सिलिंखौ आगोलनि सिलिं टक्टानि दाबो दङ बेनिफ्राय बाबाया बेनोमोन इण्डियान सिआरपिएफ आनै बे आनैयाबो सिआरपिएफ हा आंनि सासे बिखुमजोआबो सिआरपिएफ दे बेनिफ्राय बेनो न'मोन आरोना आगोलनि न' गामियाव बेनो फार्स्ट पाका न'मोन खोमा ना बेनिफ्राय आगोलनि न' ना गामियाव बेनो आगोलनि न' पाका न'मोन जानो हागौ बे जाबाय आइ बाबामोन ना प्लास्टिकानो माबाजोब्बाय नै आर्मिमोन बिहावा बाबाया आर्मिमोन एएमसिआव आर्मिमोन बेनिफ्राय आइया फोरोंगिरिमोन गामियावनोमोन एलपिनि नोङो आइखौ क्लास 3 लासै लोगो मोनदों बाबाखौ आच्छा बेनिफ्राय उनाव गासैबो आनैमोननि आखायाव दा आनै दंमोन सासे आनै गिदिरा लोमजाना दङ अन्थावथावनो बेनिफ्राय ओरै आरो आइमोन दंबोयो गुबुन आइ हासरायाव बे आबै आदा मा होनना खोन्थिबावनो सोरखौ खोन्थिबावनो नै आइगि सासे दङ आइखौ खोन्थिनि र' आङो लक्ष्मिखौ फेदेरग्रा आइखौ खोन्थिनि खामानि मावगासिनो दोङो बिजामादै फैदो ना बिजामादै फैनाया खामानि मावगासिनो नै रावबो गैला न'आ आगोलनिमोन रावबो गैया दा बे आइमोना गैयाबा आरो मा जाबावगोन हा रावबो गैया जोंनो फैना थाफैनांसिगोन आरो लक्ष्मियाबोथ' बेसेबांबा बोसोर फैयाखै खोमा ना फरायनानैनो लक्ष्मिया न'आव फैयामोन ना बाजैया न'आवनो फैयामोननो फरायनो थाहैनानै क'क्राझार गुवाहाटि न'आव फैनाय जायामोन बाहेर माने आगोलनि न' दाबो दोङो खामानि मावना नांगोन न'खौ साफा खालामफिनना नांगोनलै कालारफोर होना होबा न'खौ कालारफोर होना होबा मोजां जाफिनगोन जेबो जायाखै न'आ जेबो जायाखै बेफोर माबाया बिराद मोजाङैनो दोङो आगोलनि न' काटफोरा बेखौ माबा खालामनानै मोजां साफा खालामनानै कालार होना होबानो न'आ गोदान जाफिनगोन बेफोरदिसो नैखौ बोखारबाय आङो बेखौ माबानानै हामा जालांगोन फट'आ सानैबो बोरमा फानदो फानाखै आदि लांनाया दाखालि सप्तासे जाबायनो फिसायानो ओंखारबाय लांनानै बेखौनो हरना ओमफ्राय आइ सासेया गैया लोमजानाया हामदो दा माइ गायदो दिनै जाबाय गाबोन फैनो थिग गैया इसोरो हादो ओंखाम संनो हादो इयो दहाखो ओंखाम संनो हायाबाबो थाबाय आरो न' नेनाय बायदि फिथा सावनो ओरैनो नांगौना बेबायदि
हाबफैनो सोलाबाखै बेयावबो क्लासा अनलाइन क्लास लाना बेखौ लहानि होखाना होबाय रावबो गैला नालाय होखाबाय आरो माबानोबो हालिया आरो उपाय गैला आरो मा खालामबावनो मानसिबो गैया रावबो रावबो गैयाना माबायदि जालांबाय न'फोरा मोजां खालामनानै होनांगोन कालार होना होनांगोन आगोलनि न' मानसिबो गैया रावबो गैया मा खालामबावनो न'आव रावबो गैयैखायनो नों न'आव फैया आरोना बाहेर गिदिंना फरायबाय थादो न'आव रावबो गैयिनि थाखायनो माने बाहेर गिदिंना फरायबाय थादो आरो नोङो बेसाराफोरा बिमा बिफाया खांना गालांबाय बिमा बिफायाबो गैला न'आवबो रावबो गैया एसे दुखु आनैमोन गैयाबा मा जागौमोन आनैमोन गैयाबा बेफोरबायदि बै सासेया मा आदामोन नामा बे बे आदामोन आदाया थैलांदों ना बाबाया जाबाय आर्मि आदाया थैलांबाय बे आइया बेनोमोन ना आइया आबैमोन बे आबौ आबैमोननि मोजां फट' दङ माथो न'आव बाजैखौ आरो नोंसोरनि उन्दैफोरखौ आगैखौ फेदेरनाय सासे आइ दंबयो आइखौ दिनै देखायनाया एसे बुरैथारबाय खामानि मावनो हालानो दे रावबो गैला न'आव उपाय गैया मा खालामनो कालार माबाना नांगौ बारा फैसा खरस थांनाय नङा एसे माबा खालामनानै कालार लागायना होबानो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै